खुस्लामलायनानै गाबदो ओरै Stories, I'm a fool for your love. Loxmi bramha ओरैबायदि टेलेन्टेड सासे सिख्ला बिथाङा गावनि खुगाजोंनो केरिकेचार खालामनो रोंगौ दाउमा दाउसा एम्फौ एनलानि बायदिसिना गारां बिथाङा होनो हायो मोनसे गोजोनथाव खौरां लक्ष्मी ब्रह्मनि थाखाय दिनै नीलेश्वर बान्था मोननाय देवेन ब्रह्म बिथाङा बान्था हरदोंनो बे बान्थाखौ आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय 5,000 नोगोद 5,000 दा गावनि गारांजों बायदिसिना दाउखौनि गाबनाय फैदों खोमा बे जाबाय दाउखौनि गाबनाय बैसागु बोथोराबो सफैहांगौना रायजो राजाफोर गोसोआ जोबोद गुलु गुलु मोनो जोंहा आमाय थुख्ल' जोंनि बैसागु बोथोरा दा दाउखौआसो बरायो बैसागुखौ बेनिखायनो खौखौनो गाबग्रोबाय दा सैमानि गाबनोसै खोनानो एक्साइटेड नंगौना नङा रायजो राजाफ्रा माथो एफा सिरि गोसोआनो दङा बिदिब्ला दे गाबनो लांसै आं दाथ' गोजां बोथोरनि सम सैमाफ्राबो जिबियोनो हर गेजेराव रोनावो जे रोनावोना बिदि जाना जायाखै जाबाय सैमा रोनावनाय दानिया सैमाखौ सोरबा बुब्ला बा अरलायलायनायाव रिएक्शन जायो जे जाबाय सैमानावबो सायो नङा होमबा जुनारसो रिएक्शन जायो बिसिनावबो ओंखायनो जिब जुनारखौ अननांगौ बिसिनावबो गोसो दं बिसोरबो बुजिनो हायो बिस्राबो बिमा बिफा दङ बिस्राबो जोलै दङ बेनिखायनो लामा सामा हान्थिनायफ्राव गारि मटर साइकेल सालायनायाव जाहाथे बयबो हुसियारै सालायो बयबो अननांगौ जों मानसियारिया अननो रोङाबा सोर अननो नङा होमबा बेनिखायनो बुनो नाङा अननानै आंथ' पेट लाभार दानिया मा गाबबावनो बोरमा गाबनायाबो आंहाबो काहानि दङ बोरमाखौ ओरैबायदि आङो उन्दैयाव स्कुल फरायनाय टाइमावहाय गरम बन्द मोनोब्ला आङो आइनि गामियाव थाङोमोन बेंटल चिरां दा आं दैमायाव दुगैनो थाखायसो गरम बन्दबाथाय खारलांखायो आरो दा दैमायाव दुगैबाय थानाय समाव बोरमाया आं दै गेजेराव दङ दुगैदों जि बायदिसिना सुबाय थादों दुगैदों लोगोफोरजों आरो ओमफ्राय ओरै फारसेयाव मासे बोरमा दं ओरै मारुआव फारसे बोरमा दं ओमफ्राय बिराद असान्थि गाबबाय थादों आरो माने नटिस खालामफ्लांदों बिसिनि असान्थियाव सालाय खुस्लामलायनानै गाबदो ओरै मा होननाय जायो जिब जुनारनि राव जोंबोथ' बुजिला मानसिनि बायदिबासो बुजिसिगौमोन दा गावसोर गाव बुजिलायदों आरो ओरैनो होनसै बर' फारसेना
दा बेखौ आङो रियेलियावसो नुनानै रोंदों आरो एकदम बे नंगौ आरो आं नटिस खालामनानै सोलोंनाय आरो बियो जिखियानो जा रायजो राजाफोर माबायदि मोनखो गाज्रि दा मोनसै निमाहा होदो गाज्रि जादोंब्ला आं बेयावनो आं फोजोबथ'नोसै आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनै बेयावनो दोनथ'नाय जासिगोन जों आरो दसे उनावनो बे हादामनिफ्राय आनज्रायलांसिगोन समाबो थिनलिया गोजोनथोंसै खुलुमबाय खुलुमबाय रायजोफोर बिनानावा दहायनो